बेखौहाय बयबो बर' हारिनि हारिमु अनसायगिरि मोजां मोनगिरि बिथांमोनाहाय मोजां मोनाखै आं बेखौ नुनो मोननाय जादों ससियेल मिडियानि गेजेरजों একো নতুন এপ্ৰুভ কৰিব নোৱাৰে ৰিলিজো কৰিব নোৱাৰে অততে 31 মাৰ্চটো তাৰ লাষ্ট যদি নহয় তেতিয়া আপোনালোকে ফুল সেলাৰি পাব তাৰপিছত খানাটো হ'ল 3 টাইম তো পিএফ পাব পিএফ যদি লাগে আপোনালোকৰ একাউণ্ট লগত আধাৰ কাৰ্ড পেন কাৰ্ড লিংক থাকিব লাগিব এটো ক্লিয়াৰ হলেহে পিএফটো পাব खुलुमबाय रायजोफोर गिबियाव पिटांकि ब्लग यूट्यूब चैनलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर दिनै आङो मोनथामसो भिडिअनि सोमोन्दै बाथ्रा सावरायनाय जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय रायजोफोर आङो गिबियावनो हिमांशु आरो जियारानि बर'नि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंगोन नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा जि बाथ्राखौहाय आं बुंदों नाथाय आंनि जि साननाय आं जे बाहेराव दङ आं जेरै नुबोदों आरो आं जे मोनदांदों बेखौसो आं नोंसोरनो फोरमायनानै होनाय जागोन जायफ्रा गोसो जायो नोंथांमोना फैनानै मावफैनो हागोन आरो जायफ्रा गोसो गैया नोंथांमोना मावफैनो नाङा बेखौ बिथांमोना बुंदों नाथाय बिनि सायावहाय आं नैबे बाथ्राखौ बुंनो सानदों बिथांमोना बेयाव सोखांनायनि उनावहाय जुदि लकेल मानसिजोंहाय माबाफोर जाथाय बुदलायनानै बा माबा मोनसे घटना सोमजियोब्ला अब्ला बिथांमोना दायथ' लानो हानाय नङा होननानैहाय बिसोरो बुंदों अब्ला बिथांमोना दायथ' लानो हायाब्ला मानो एजेन्सि हिसाबै मानसि लाबोनानैहाय बेयावहाय बे कम्पानियावहाय खामानियाव सोसनफैनो नागिरखो जुदि नोंथांमोना दायथ' गैयाब्ला अब्ला सोफैनोबो नाङा आरो बे खामानिखौहाय नोंसोरो दायथ'बो लानो नाङा मानो होननानै बुङोब्ला बे कम्पानिया नोंसोरनोहाय सेलारि होनाय माने बै मानसिखौ नोङो लाबोनानै होफैनो हायोब्लासो सोरखौबा नोङो जुदि सोनानै होनो हायोब्लासो अब्लासो नोंसोरो सेलारि मोनगोन आरो बे सेलारियाबो जाहैबाय जाय मानसिया बे कम्पानियाव खामानि मावफैगोन नैबे खामानि मावग्रानिफ्रायसो माखासे बोखायनानैहाय नोंसोरनो सेलारि होगोन बेखौ आंबो क्लियारलि मिथिगौ नोंथांमोना थगायनानै जेबो लाब गैया आरो जायफ्रा गाज्रि कमेन्ट होदों बिथांमोननि भिडिअआवहाय नोंथांमोना गाज्रि कमेन्ट होलायनाङा मोजाङै बुजायहर जेन' बिसोरो मोनथिनाय बायदि बिसोरो गामियाव थाग्रा मानसिफोर आरो बिसोरहा इसेबां नलेज गैयाबो होननानै आं सानो एजेन्सि माने पार्सेन्टेज लानाय दा नोंसोरखौहाय मानो बिसोरो हमदों दा नोंथांमोना बिसोरनोहाय मानसि लाबोनानै होफैनो हायोब्लासो नोंसोरो बिसोरनिफ्राय सेलारि मोनगोन नोंसिनि सेलारिया बिसोरनिफ्रायनो मावग्राफोरनिफ्रायनो माखासे पार्सेन्टेज हिसाबै दाजाब जागोन दा बेखौहाय जानो हागौ नोंसोरबो मिथिया आरो बै लेबार मावग्राफ्राबो मिथिनाय नङा एकमात्र कम्पानियाल'सो मिथिगोन दा बेनिखायनो आं बुंदों जुदि नोंसोरो मावहोफैखांनायनि उनाव माबा मोनसे जाथाय जायोब्ला जेंनाफ्रा सोमजियोब्ला बेखौ दायथ' लानो हायाब्ला बे खामानिखौ मावनाया मोजां नङा मानो होनोब्ला गुजरात बायदि जायगाखौ आंबो मिथिगौ माबायदि जायगा बियो आरो जों साफ्रोमबो मिथिखागौ आरो ससियेल मिडियायाव जों बयबो मिथिखागौ गुजरातआ मा दा बेनिखायनो आं सानदों एसेबां रिउ जायगायावहाय गावनि जे गामिनि जायफ्रा गोदाव सोराव ओरैनो बेखार थानाय मानसिफोर बिसोरखौहायबो सोफैयानो मोजां होननानैसो आं सानो रायजोफोर आरो जुदि नोंसोरो दायथ' लानो हायोब्ला जाथाय जानायफोरखौ दायथ' लानो हायोब्ला सोफै जेबो नङा ना मा बुङो रायजोफोर आंनि बुंनाया बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि सायाव आंखौहाय गाज्रि मोनदोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय दानिया फैदो जोङो आनाया ब्रह्मनि सोमोन्दै फंनैसो सावरायनोसै आनाया ब्रह्मखौहाय माखासे मेथाइ सुजुगिरिफ्रा निमाहा बिनो थाखाय खावलायदों बाथ्राया जाहैबाय आनाया ब्रह्म मेथाइ खननाय जे फेन्दा बनानै होननाय जे मेथाइ बेयो गोदान रिलिज जाबाय नैबे मेथाइनि सायावहाय जोङो माखासे गोरोन्थि नुनायखौहाय गोरोन्थि भिडिअ बानायनायखौहाय जोङो नुदों होननानैहाय जोङो साननो हायो दा बिथाङा उइदाउट पारमिसनसो बे भिडिअखौ बानायदों होननानै बुंदों प्रिभियासलि थाखानाय भिडिअखौनो बानायदों होननानै बुंदों नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना भिडिअखौ एसे खोनासंब्लानो जाबाय मा बुंगोन दायो थाफ्ले बनानै जि मेथाइ जोबोद माने भाइरेल जागासिनो दङ अरिजिनेला मा आरो दानिया मा नोंथां मिथिगौ थाफ्ले बना जौ लोंनाय बे मेथाइखौ लानानै
दा ससियेल मिडियायाव मोनसे कन्ट्रभार्सि सोलिबाय थादों। बे मेथाइखौ जोंनि कालाइगावनिनो बिमला बर' आरो धीरेश्वर बर' नार्जि बिथांमोननि दैदेननायाव सिगांनो रोजाबनानै दिहुनखांबायमोन। बिथांमोना खोब बिदि प्रफेसनेल हिसाबै दिहुनाखैमोन। मोनसे डकुमेन्टेसन जिहेतु खुगा मेथाइजों जोंनि जारिमिनखौ फोरमायनो हायो बा लिरखानाय जारिमिन गैयामोन जिहेतु बै समाव, बेखायनो खुगा खुगा सोलिबोनाय बे मेथाइफोरखौ खुगा मेथाइजों फोरमायबोनाय जायो। दा बेखौनो जोंनि सासे बर' हारिनि रोजाबगिरि आनाया ब्रह्म होननाय सासे बिथाङा रोजाबदों मोनसे मडार्नाइज मिउजिक होनानै। दा बेखौ जोङो साबजानाय मोनाखै बा आं हिसाबैबो साबजानाय मोनाखै बा बर' रायजो हिसाबैबो साबजानाय मोनाखै। दा जुदि जोङो गोजामखौ नेवसिनानै गोदानखौ जों जुदि बेबायदि गोजामजों गोदानजों मिक्स खालामनानै जुदि जों गोजामनि अस्तित्वखौ खोमानानै लायोबा जों गोजाम जिथु हारिमु जोंनि राव हारिमु थुनलाइ बे गोमालांगोन। दा बेखायनो गोजामखौ गोजाम बायदिनो दोननांगौ आरो गोदानखौहाय गोदाननि लामाजोंहाय लांनांगौ। बिथांनि बादिब्ला जिहेतु आनाया ब्रह्म आरो बिमला बर' रोजाबनाय जिथु गोरबोनि देंखो, बेयो बबेयाव नुनो मोनो? दा गोरबोनि देंखो होनना बुङोब्ला जोङो जोंनि देहा, जोंनि हारा, जोंनि मोदोमाव हाबो होनना बुङोब्ला जिहेतु गोजामजों सोमोन्दो थानाय मेथाइ बिमला बर' रोजाबनाय बे मेथाइआव जोङो मोननो हायो। बे मेथाइखौ खोनासङोब्लानो जोंनि थै मोदोमाहाय माने मोनसे गोजोन होनाय मोनसे जोङो थासारियाव जोङो खोनानानै मोननो हायो। दा बिथांनि आनानिया ब्रह्मनि जा मेथाइ रोजाबनाय बेवहाय जोङो बेबायदि जेबो मोन्दांथि मोनदाङा। रोजाबनांगौ नाङा बेनि बेलायाव नोंथांनि बादिब्ला मा जागोन? बिथाङा रोजाबनो मोनब्ला सिगां रोजाबगिरि बिमला बर' बा धीरेश्वर बर' नार्जारि सार बिथांमोननियाव एसे कनसार्न लाजायोमोन बा एसे रायज्लायजायोमोन। आं बिनि सायावहाय मोनसे मिउजिक भिडिअ दिहुननो सानदों, नोंथांमोना आंनो माबाफोर पारमिसन होगोन नामा बा आं दिहुननो हागोन नामा, बेबायदि मोनसे सोंस्लुनाय बा रायज्लायनायनि गेजेरजों बिथाङा दिहुननो हागौमोन। दा बिथाङा थोंजों रायज्लायालासे खुगा मेथाइआव बयहाबो मोन्थाय दं होननानै बिथाङा गाव थोंजोङैनो दिहुनबाय। दा बेखौहाय बयबो बर' हारिनि हारिमु अनसायगिरि मोजां मोनगिरि बिथांमोनाहाय मोजां मोनाखै। आं बेखौ नुनो मोननाय जादों ससियेल मिडियानि गेजेरजों। नोंथांनि बादिब्ला? आंनि बायदिब्ला बिथाङा दायो मा जाहोनाव बा मानि थाखाय बिदि सोङा हवा बे हाबाखौ मावदों बेखौ क्लियारिफिकेसन होनांगौ आरो बर' हारिनाव निमाहा बिनांगौ। निस्सय जों खोनाखाबाय आनाया ब्रह्मनि सायावहाय माखासे गोरोन्थि भिडिअ बानायनायनि थाखाय निमाहा बिनो रिकुवेस्ट खालामदों आरो हामजानाय मोनाखै ना। दा जिखि जादोला इयुनाव मा जायो समासो दिन्थिसिगोन। दानिया फैदो पलिटिक्सनि बेलायाव दे रायजोफोर। गिबियाव हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय रावखौ एसे खोनासंनानै लाग्रोदो मा बुंदों। আজিৰ দিনত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যিবিলাক শ্লোগান দি আছে আমাৰ BTC-বাসী ৰাইজৰ বহুত কাম কৰাৰ যিটো শ্লোগান দি আছে বা মিছন ভিজন দেখা আছে, এইবিলাক টোটেলি ফেইলাৰ। সি মিছা কথা কয় আৰু তাৰ যিটো কাম কৰাৰ যিটো আয়ু BTC-ত শিৱৰ যিটো ক্ষমতা, এই শিৱৰ ক্ষমতাটো 31 মাৰ্চত শেষ হ'ব। সি একো ফাইল একো মুভমেণ্ট কৰিব নোৱাৰে, একো নতুন চেংচন দিব নোৱাৰে, একো নতুন এপ্ৰুভ কৰিব নোৱাৰে, ৰিলিজো কৰিব নোৱাৰে। মুঠতে 31 মাৰ্চটো তাৰ লাষ্ট কাগজে পত্ৰময় ইয়াৰ কিবাটো আৰু পিছত আৰু নচলিব। মুঠতে এপ্ৰিলটো নতুন বছৰ বুলি আপোনালোকে চবে জানে, মানে ফাইনেন্সিয়েল ইয়াৰটো এপ্ৰিলৰ পৰা হয় নতুন বছৰ ফাইনেন্সিয়েল ইয়াৰ। ইয়াৰ কাৰণে ইয়াৰ 31 মাহটো লাষ্ট হৈ গ'ল। 5 বছৰ ফাইনেন্সিয়েল ইয়াৰটো সি কাম কৰিলে, 6 বছৰটো কেতিয়াও নাপায় আপোনালোকে জানে। মুঠতে নতুন ফাইনেন্সিয়েল ইয়াৰ যিটো 25-26ৰ যিটো নতুন ফাইনেন্সিয়েল ইয়াৰৰ যিটো পইচা, সেইটো কোনো স্কিম এপ্ৰুভ কৰিব নোৱাৰে ইয়াৰ এগেইনষ্টত, আৰু চেংচনো দিব নোৱাৰে বা ৰিলিজো কৰিব নোৱাৰে। निश्चय जों मिथिखागौ हाग्रामा महिलारि सारा बे बाथ्राखौहाय गोदान नङा। बे बाथ्रायावहाय बिथांनि बुंनाया गोदान नङा। बियो UPPL देरहाजेननायनिफ्रायनो गोदान सरकार दानाय डेडलाइनखौहाय होबोगासिनो दंखायो। नाथाय फैयै 5 बोसोरसिम आगान सुरफैबाय। दा बेयावहाय बिथांनि जि दानि गोदान बुंनाय राव, बियो जाहैबाय गावनि मावथिफोरखौहाय हमथानानै लाखिनो थाखाय सेस्था खालामनाय आरो रायजो राजाफोरखौ आन्दाय होनाय, बेल'सो बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय खामानियाथ' बिथांमोना जेबो मावखाया, बेखौ जों क्लियारलि नुहुरखादों रायजोफोर। आरो डेडलाइन बुङैनो UPPLआ
बेसेबांदि देरहालांगोनथाय बिनिबो हिसाब गैया जानो हागौ मिथिबाय दा सरकारा इलेक्शनखौ मानो फासयदों मा खारनै सरकारा इलेक्शनखौ फासयनानै दोनदों जेरावहाय UPPL सरकारा 1.5 बोसोर COVID-19 नि थाखाय खामानि मावनो हायाखै रायजोफोर दा बेखौ लानानैसो जानो हागौ भारत सरकार आरो आसाम सरकारा इलेक्शनखौ फासयनानै होदों दा रिउ बेसेबांबा गोजान दंबावो इलेक्शना BTC इलेक्शना अब्ला बेसेखिनियावहाय UPPL सरकारा रायजो राजानि थाखाय मा मावगोन मा मावा कि जाने BTR नि दफाफ्रानो कमप्लिटलि सुस्रांहैजोब जायो खोमा बैसिमहालागै बेखायनो बेबायदि फासयना होदों नङाब्ला फासयनाय नङामोनथ' दा बेसेखिनिखौ साननायाबो मोजां नाथाय BPF नि चिफ हाग्रामा महिलारि सारा इलेक्शनखौहाय थाबैनो जाजानायखौ लुबैदोंमोन नाथाय भारत सरकार आरो आसाम सरकारा UPPL सरकारजों सापर्ट दङ मिथिबाय दा रायजोफोर हाग्रामा महिलारि सार बायदि दुर्नीति आरो जाख्ल'नाय आरो हिंसा बेफोरबायदि सालायनाय दावराव दावसि खालामग्रा सरकारखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा मोजां मोनाखै बेनिखायनो UPPL सरकारखौ मोननैबो सरकारा सेन्ट्रेल आरो स्टेटआ मदद खालामदों नायलांबाय था नोंथांमोना देरहायोना जेननो BTC आवहाय दा मोनसे बाथ्राखौ आं बुंनानै फोजोबनायसै BPF निफ्राय ओंखारनानैहाय गुबुन पार्टियाव हाबनाय मानसिफ्रा GSP आव मानो हाबखो BPF नि मानसिफ्रा GSP आव मानो हाबखो स' अब्ला BPF पार्टिखौ सापर्ट खालामग्राफोरनि गोसोआ बर' हारिखौ डिस्ट्रय खालामनायनिसो माबा नामा थांखि नामा बिथांमोननि प्लान पलिसिया बर' हारिखौहाय डिस्ट्रय खालामनायनिसो नामा नोंथांमोनाथ' मिथिखागौ GSP नि MP नब कुमार सरनिया बर' हारिखौहाय 10 बोसोर अलखदाव खोख्लैबोदों अब्ला माब्रै BPF पार्टिनिफ्राय GSP आव हाबहैखो आं आसरितसो मोनदों दे रायजोफोर जोबोद लाजिसिंसिंखा अब्ला BPF पार्टिया मा बर' हारिखौ मोजां मोनो होननानै जों बुंनो हागोन नामा नेभार हाया बर' हारिखौहाय BPF पार्टिया नासयनो थाखायसो सेस्था खालामदों बिनि अनगा जेबो प्लान पलिसि गैया रायजोफोर मिथिबाय दा आंथ' सिदा खोथा बुंखायो BPF आ जेनदों जोङो नैबे BTC इलेक्शनावहाय बर'फोरखौसो सापर्ट खालामनांगौ बबेबा सेन्ट्रेलखौ नङा बबेबा गुबुन हारिखौ नङा बबेबा गुबुन पार्टिखौ नङा बर'नि पार्टिखौनो जोङो सापर्ट खालामनांगौ दा बेनिखायनो आं सानबाय थादों BPF खौ सापर्ट खालामग्रा जेसेबांनाखि सापर्टार्सफोर दङ बिथांमोना गासैनिबो गोसोआ अहंखार गोजा नामा बिथांमोननि साननाया ओरैबायदिखा मावनायखौ मावाखै होनना बुङो नुनायखौ नुवाखै होनना बुङो जानायखौ जायाखै होनना बुङो खालामनायखौ खालामाखै होनना बुङो सान्तिखौ असान्ति होनना बुङो दा बेबायदि जालालाय माब्रै सोलिनांगौ रायजोफोर दा नोंथांमोनासो मा सानखो आंनि बुंनायखौहाय जुदि नोंथांमोना गाज्रि मोनबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि